गिबि गिबियावहायनो बयनिसिम निउस नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौहाय जासिहरनाय थाबाय। नंगौ मैया जोङो मोनसे निउसखौ मोनदोंमोन जे पृथ्वीराज नारायण देबआ जे जोंनि बिटिआर हालामनि मानाव गेदेर EM रन्जित बसुमतारीनि सायावहाय बियो प्रेस मिट होदों। बे प्रेस मिटखौ लानानै आङो फंनैसो आं बुंनो सानदों आरोखि। बेनो जाहैबाय जे बिथाङा जोंनि मानाव गेदेर बिटिआर हालामनि रन्जित बसुमतारीखौहाय बियो मोनसे जुनारजों रुजुनानै बुंदों। बे बुंनायनि बेलायावहाय आङो बेखौनो हुमखि होयो जे बिथाङा बबे एंगेलनिफ्राय बबे सर्सनिफ्राय बियो लानानै बे गोहोखौहाय मोनदों। आं बेखौहाय बिथांनिसिम सोंलु सोंदों दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजोंहाय, जाहाथे बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय बियो गोजानाव थागोन, नङाबा इयुननि समावहाय जोङो आयेननि बेबस्था लागोन। आं बिथांनिसिम बेखौहाय हुमखि होयो एबा दिखा होयो, जाहाथे इयुननि बेलायावहाय जाहाथे बेबायदि रावफोरखौहाय बाहाया। जोङो बेंटल ओनसोलनि जानानै जोङो बेंटलनि ओनसोलनि थागिबि जानानै बिथांनि सायावहाय A to Z जोङो गासैखौहायबो मिथियो। बियो आउट अफ BTC नि मानसि जानानै माखासे जिउ जारिमिन जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि हालामनि मानाव गेदेर EM रन्जित बसुमतारीनि गासै लाइफ हिस्ट्रिखौ माब्रै मिथिखो? बे जे बियो बिथाङा पृथ्वीराज नारायण देबआ बुंदों जे जोंनि मानाव गेदेर रन्जित बसुमतारीया माने कलेजाव बियो बेलजार कलेजाव फोरोंदोंमोन। नंगौ बियो खोथाया सैथो, नाथाय बिथाङा बे समावहायनो बुंबावदों जे बिथाङा बियो जोंनि बेंटल कलेजाव एबा कलेजावहाय फोरोंनो थाखाय बियो माखासे नर्म्सखौ गोग्लैयाखै होननानै बुंदों। बियो लाजिनांथाव बाथ्रा। बे लाजिनांथाव बाथ्राखौ बियो माब्रै बुंनो हाखो? जे बिथाङा बियो आफादनाव थांनायनि सिगांनो बिनि अपइन्टमेन्ट लेटारा गासैबो रेडि जाजोबना दंमोन आरोखि। दा बिथाङा आउट अफ BTC जानानै बिनि जिउ जारिमिनखौ मिथिहालाबानो जथे मथे बियो बखिलाबायदों। नोंगौ बै समावहाय जेब्ला BTC इलेक्सन जादोंमोन, बे समावहाय बिथाङा UPPL दोलोआवहायनो दङमोन, नाथाय बियो मोनसे उद्देश्यखौ लानानै बियो UPPL आवहाय जइन जादोंमोन। जइन जानानै बियो BTC इलेक्सनावहाय मोनसे UPPL दोलोनिफ्राय टिकेट मोननो लुबैनायावहायसो बियो UPPL आवहाय जइन जादोंमोन। नाथाय बिनि गासै आखुथायफोरखौ गासैखौहायबो बिजिरना नायनानै बे बिथांनो टिकेट होनाय जायाखै। आरो बिथाङा UPPL दोलोनि जेनिखि संबिधाननि बेरेखा खामानि मावनायावहाय बिथांखौहाय UPPL दोलोनिफ्राय होखारजानाय एक्सपेल खालामनाय जादों आरोखि। दा ये एक्सपेल खालामनाय जानाय लोगो लोगो बिथाङा बियो बायदिसिना बियो बिरोधि बाथ्राफोरखौहाय बुंदों। नोंगौ बिथांजों लोगोसे सोरबा पलिटिकेल हान्जानि मोनसे थुलुंगा होनायावहायसो बिथाङा बेबायदि साहस मोनदों। बिथाङा गुबुन हारिनि जानानै बेबायदि साहस मोननाया मिडिया एबा प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा माब्रै बुंनो हाखो? माब्रैहाय बिथाङा साहस मोननानै जोंनि मानाव गेदेर रन्जित बसुमतारीनि सायावहाय बेबायदि बाथ्रा बुंनो साहसखौ मोनदों। बेनिखायनो आं बिथांखौ खावलायदों आरो हुमखि होदों, जाहाथे इयुननि पर्जायावहाय बेबायदि बाथ्राखौहाय जोंनि मानाव गेदेर EM सारनि रन्जित बसुमतारीनि सायावहाय जाहाथे बेबायदि बुङा। नङाब्ला जोङो आयेननि हेफाजाब लानानै बिथांनि सायावहाय डिफेमेशन केसखौ खालामनो गोनां जागोन आरोखि। आं बेखौ बेंटलनि थागिबि जानानै गासै बेंटल ओनसोलनि जानानै आं बे बेंटलनि ओनसोलनि जानानै आं बेखौहाय बिथांनिसिम हुमखि होनाय जाबाय आरो कन्डेम खालामनाय जाबाय। एसेनोसै। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं।
रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।